दिनै आङो गसाइगाव साब डिभिजननि आन्डाराव मोनथाम जायगायाव गिदिंदों। प्रथम आङो बै मा जायगामोनलाय राङापारा होननाय गामियाव थांदोंमोन। प्रथम फार्स्ट प्रग्राम बियो। बेवहाय खृष्टान धर्मनि जितु गिर्जा राङापारानि मिसन गिर्जायाव आं हाबहैदोंमोन। खृष्टानफोरनाबो दा मुस्लिमफोरनि बादिनो माबा मोनसे सोलिगासिनो दं। गुड फ्राइडेनि सिगां दिनै पाम्प माने सानडे हिसाबै पालन खालामदों आरो बेनि उनाव गुड फ्राइडे फैगोन आरो इस्टार सानडे। जेन' बे चार्चआव हाबनानै आं गोसोखौ गोजोननाय मोन्दों। आदिबासिफोरनि चार्चमोन बेयो आरो बेवहाय जयैनो जोङो BPF हान्जानि थाखाय प्रेयार खालामदों, मास प्रेयार, जे फैगौ समफ्राव जाहाथे BPF हान्जाया रायजोफोर लुबैनाय बायदि खामानि मावलांनो हायो, बेनि थाखाय बेखिनि खोथा। आरो सेकेन्डआव आङो थांदों बै फैलागुरि गामिनि बाजाराव। बेवहाय फैलागुरि प्राइमारि होनजायो, बेवहाय मिटिं खालामनानै फैदों। बेवहाय मुस्लिम आरो आदिबासि दंमोन, खोब मोजां, पजिटिभ। आरोबाव थार्डआव बैयाव साबखाथायाव मोनसे सिमलटापुआव मोनसे मिटिं जाबोबाय BPF हान्जानिनो प्राइमारिनि। गासिबो गार्जेनफोरखौ लानानै रायज्लायदों, खोब पजिटिभ। बेवहायबो मुस्लिम डमिनेटेड एरिया बे सिमलटापु एरिया। किसुमान गरखाफोरबो दंमोन, बर'फोरबो दंमोन, खम बर' आरो गरखाया खम, मेक्सिमाम मुस्लिम। मथथे MP इलेक्सन फैगासिनो दङ। जोंनो बयखौबो नांगौ, खृष्टान धर्मनि मानसिखौबो नांगौ, मुस्लिम धर्मनि मानसिखौबो नांगौ, बाथौ धर्मनि मानसिखौबो नांगौ, जैन धर्मनि मानसिखौबो नांगौ। गासिबो जाथि जन'गस्थिनि मानसिखौ जों सनमान होयो BPF दल हिसाबै। आरो आङो दिनै बेवहाय मुस्लिम धर्मनि मानसिफोरजों, इस्लाम धर्मनि मानसिफोरजों एखेलगे इफ्तार खालामदों आरो गोसोखौ मोजां मोनदों। बिसोरजों एखेलगे इफ्तार खालामफानो मोननानै बेयो जाहैबाय साबखाथा। उद्देस्यआ बेनो, BTCआव गोबां जाथि जन'गस्ति दं, जों बयखौबो समानै सनमान होयो पार्टि हिसाबै आरो बिदिनो मावलांबाय थागोन। आरो दिनै इस्लाम धर्मनि मानसिफ्रा रमजान मास सोलिगासिनो दं। आं बिथांमोनखौ सनमान होनानै दिनै बेवहाय इफ्तार पार्टि खालामफाफैदों, बेखिनि खोथा। लक सभाया फैगौ मे मासनि 7 तारिखआव जागोन। जोंना क'क्राझार लक सभाया थार्ड फेजआव गोलैदों आरो सेकेन्ड फेजआव दरं उदालगुरि गोलैदों। जोंना सेकेन्ड फेजआव दासिमाव मोनसे समस्तिल' जानानै दं। थार्ड फेजआव खिन्थु मोननै समस्ति जागोन, बरपेटा आरो क'क्राझार जागोन। केन्डिडेटआ फ्राय थिग जाबाय, बरपेटाना डिक्लारेसनल' बाखिसै, बेखौ जोङो कयदिन उनाव आल'सना खालामनानै डिक्लेयार होगोन। आरो प्रिपारेसन होनोबा दरं उदालगुरि आरो क'क्राझारनि प्रिपारेसना बिराद मोजां पजिटिभ। जोंनो 1 नाम्बाराव दङ BPF हान्जानि आरो देरहाखागोन जोङो। जिहेतु प्रमद बर'आ दाख्लैसो श्रीरामपुराव फैनानै फंसे बाथ्रा बुंलांदों आरो जे थांनाय आगुनि सरकार खुंनाय समाव माने हाग्रामा सरकारा माने घुस लानानै साख्रि होदोंमोन। दा बेनि सायाव सारा मा फिननायगोन? प्रमद बर'आ श्रीरामपुराव मानो फैदोंमोन बेलाय, मा खामानि दं बेलाय? फैसासो लांफैगोन बे गेटनि, बेहा खामानि गैया। जोङो 70 बोसोराव मा खामानि मावदों मावाखै बेनि रिप्लाइखौ रायजोफ्रा होगोन, बास। आं बुंनानै लानानै मा जानो, प्रमदआ बुंनानै मा जानो? दिनै रायजोफ्रा रिप्लाइ होगोन। जोङो 70 बोसोराव मा खामानि मावदों मावाखै रायजोफ्रा रिप्लाइ होगासिनो दं, आं बुंनांगौ गैया। आरो श्रीरामपुराव फैनाय माने फैसा लांनो फैनायसो बेना, बिदिबा बे गेटआव मा मोनफैदों बेलाय? दे सार, जोबथा कुइसन, माने BTC सरकार BTC अफिसखौ सिलिगुरियाव जिरायनानैसो सालायो होन्दोंमोन सारखौहाय, बेनि सायाव मा बुङो सार? सिलिगुरियाव अफिसाव जिरायालै, जोंनि हेडकुवार्टारा क'क्राझाराव बे अफिसखौ जों बानायदों, बेहायनो जनानै जों अफिस खालामो। दे।